मासे मोदान फैखोलै मोखाङाव। हा निजिरा मानो हायाव उन्दुखो बेलाय? आइदै खर'आबो जा सादो। निजिरा हा बिरखो सिखारबाय नोङो? माला सोरांखो फात्ताखौनो मोनस्लाबलायासै आङो। मानोथो हायाव उन्दुखो नोङो? आङो मियादियावहाय जिरायनानै लेखा नायबाय दङमोन, बेखायनो लेखा नायैनो उन्दुलांफ्लांबाय। ओमफ्राय बिरखो नोङो मोजाङैनो दङ ना? आंलाय मा जानांगौ, आंथ' मोजाङैनो दङ। थां साहा कापसो फुदुंनालाय थां, खर'सो सानाय मोनसे गारदों बिरादनो दिनै। जागोन बिरखो, नोङो मोखां सुहैग्रोदो थां, आं नोंनो साहा फुदुंना लायनोसै। थाब्लाबो आं बायहेरायाव दङ।